BPF हानजायाव दिनै फालो फालो बारसोमगासिनो फैदों जेन लेन्थन बाथियाव माने बेरे एम्फौफ्रा जेरै बारसोमो थिग बेबादि बारसोमनाय बादिखौ जों दिनै नुनो। दा बे सिनारिखौ नायोब्ला जों नुदों बे माने डुप्लिकेट मेन्टेलिटिनि मानसिफ्रा दिनै बारसोमजोबनानै हाग्रामा महिलारिखौ बेंफबजोबनानै हाग्रामा महिलारिनि आदर्श नीतिखौ बिथांमोनहा आरोबाव फोजोबस्रांनो माने थांगासिनो दं जों बेखौ नुदों। दिनै डुप्लिकेट मानसिफोरजों हाग्रामा महिलारि सारा जुदि बेंखन जानानै बिथांमोननि खोथा बाथ्राजों बिथांमोननि साजेसनजों जुदि सोलिनानै खामानि मावोबा आरोबाव बैबाराव जानाय बादि हाग्रामा महिलारि सारनि जेनाखि इमप्रेसन बिथांनि प्रति जे रायजो राजाहा जे अननाय दंमोन बिश्वास दंमोन बे जिनिसखौ नैबे डुप्लिकेट टाइपनि 2 नम्बरनि टाइपनि बारस्लायग्रा मोख्रा हनुमानफोर बादिनि मानसिफोरनि दारै आरोबाव बिथांनि इमेजआ नष्ट जाफिननो हागौ। दिनै बे जाब्रा जुब्रा टाइपनि मानसिफ्रा हाग्रामा सारनि खाथियाव उफ्ले उफ्ले खालामनानै बिथांमोननि बे जोख्लोबनायाव मोजां मोजां फुराना कर्मि वारकार बिथांमोनहासो गोमानानै जानगारनो थांनायनि लामायाव फैनाय बादिखौ जोङो दा नुहुरदों। खुलुमबाय, आङो इउटिउबार बिकिराज ब्रह्म बिथांखौ दिनै बरायबाय आंनि बे दतमा बड' नेशनेल गेस्ट हाउसआव। लोगोसे आङो दुलाराय BTC ओनसोलनि बर' रायजो राजा बिथांमोनखौबो आंनि खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरबाय। दा गोबाव सम गेप थानानै बुंनो थाङोब्ला 3.5 माससो गेप थानानै आं दिनै ससियेल मिडियायाव ओंखारफिननाय जाबाय दिनै। दा आंनि गेप थानायनि गोबां जाहोनफोर दङ। आङो थांनाय इलेक्शननि उनावहाय माखासे देहायारि उसुबिदा आंहा जानानै दंमोन आरो अपारेशनबो जादों। दा बे हिसाबै आङो प्राय 2.5 मासनि बारा 3 मासखौ रेस्टआव थाबाय। बिनि गेजेरावनो जोंहा BTC ओनसोलाव BTCआव गोबां जाथाय जानानै थांबाय, गिदिर गिदिर दावराव दावसिबो जानानै थांबाय। 6 जनगोष्ठीखौ ST होनाय होयिखौ लानानै हाग्रामा महिलारिनि सायाव गोबां माने आक्रमण खालामनाय जाहैबाय, बिथांखौ सोंखारिनाय जाहैबाय। लोगोसे बेखौ लानानैनो BTC सेक्रेटारियेट कमप्लेक्सनि अफिसफोरखौ बुख्रुब बुख्राब खालामनाय जाबाय, बुफाय बुसि खालामनाय जाबाय। आरो 125 एमेन्डमेन्टखौ लानानै गोबां माने सोंखारिलायनाय जाबाय। मानो 125 एमेन्डमेन्टखौ मानो लाबोआ बेफोरबायदि धरनखौ लानानै। दा जाय हक आङो बे समाव गासिखौबो आङो ससियेल मिडियायाव आङो नायदों, नाथाय आङो बाहागो लानो हायाखै मानोना बे समाव आंहा देहाया उसुबिदामोन। दा आङो देहाया एसे मोजां जाबोबाय। दा दिनैहाय आङो देहा सुस्थ' जानाय लोगो लोगो माने दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव माखासे आंनि गोसोनि साननाय हनायफोरखौ फोरमायनो बा बुंफ्रुसारनो होननानै आङो दिनै नुजाथिनाय जाबाय। रायजोफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोनाव आं निमाहा बियो जे दिनै आंनि गोसोआ एसे रंजाखांदों, माने मोजां मोनदों। आरो माब्रै मोजां मोनदों, जोंहा MLA इलेक्शन फैगासिनो दङ। दा गुबुन गुबुन पार्टिफ्रा बयबो गावबा गाव केन्डिडेटसार लिस्टखौ होबाय, केन्डिडेटनि लिस्टखौ होबाय। दा आंनि बांसिन रंजानाय मोननायखौ आं फोरमायनो सानदों जे जोंनि BTCनि क'क्राझार जेनाखि समष्टि, बे क'क्राझार समष्टिखौ जोंनि मानाव गेदेर जोंनि मानिजाथाव प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा 36 बोसोर 36 इयार्स बिथाङा लानानै दंमोन। नाथाय बिथाङा दा बिथांनि देहाया बैसोआ बारा जानायलाय बिथाङा फिजिकेलि फिटनेसा हयथ' खम जाबाय। दा बे 36 बोसोराव बिथांनि बे क'क्राझार समष्टिखौ गुबुन रावबो मानसिया दाबि खालामनो बेनो साहस मोनाखैमोन।
नाथाय देग्लायनि दिनाव जोङो नुनो मोनबाय जे 7-8 बोसोरनिफ्रायनो क'क्राझार समस्तिनि केन्डिडेटखौ गोदान होनांगौ होननानै गोबां रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन, सिं लुबैदोंमोन, गावजों गाव रायलायनायाव बुंलायदोंमोन, नाथाय रावबो बेखौ सिगाङाव बुंनो हायाखैमोन। गोदान केन्डिडेट होनांगौ होननानै डिमान्ड होनो हायाखैमोन। नाथाय एबार जोबोद गोजोनथाव आरो रंजानायनि बाथ्रा, जोंनि मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि अनजालि बिसि सेउलि महिलारी बिथाङा दिनै टिकेट बिनानै बिथाङा मोनफुंनो हाबाय। दा बिथांनि मोनफुंनायाव रायजो राजाजों लोगोसे आंबो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बे क'क्राझार समस्तिया थांनाय बारावबो जुदि गोदान केन्डिडेट होयोमोनब्ला हयथ' लरेन्स इस्लारि बिथाङा इउपिपिएलनिफ्राय देरहानांगौआ बिराद कठिन जागौमोन। नाथाय जिहेतुकि फुराना केन्डिडेटखौ प्रमिला बायद'खौ होनाय जाबाय, नंखायनो थांनाय बाराव बिथाङा उथ्रिसारनो हायाखिसै। दा बे हिसाबै देग्लायबो बिथाङा बिबावदोंमोन, नाथाय बेखौ होआखिसै। दा जोंनि मानव गेदेर बिपिएफ पार्टिनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारी सार बिथां, लोगोसे पिएमबिनि सोद्रोमा बिथां, आङो बिथांमोनखौ गोसो सिंनिफ्राय साबायखर बावदों। बिथांमोनहा जे सेउलि महिलारी बायद'खौ देग्लाय प्रमिलानि जायगायाव जे टिकेट होबाय, बियो सारा बिटिसि बासि ओनसोलनि आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय, बर' हारिनि थाखाय बियो गिदिर मोनसे मोजां खबर, मोजां मोनसे परिबेस दिनै फैदों। दिनै सेउलि महिलारी बायद'नि नाम खोनानाय लोगो लोगोनो, गोदान केन्डिडेट मोननाय लोगो लोगोनो बिटिसि ओनसोलनि रायजो राजा, बिपिएफनि जेसेबां कर्मकर्ता दं, साफ्रोमबो रंजाखांनाय मोनदों। मानोना गोदान बा परिबर्तनखौ लुबैबायमोन। दा बेजों लोगोसे आंहाबो गोसोआव जोबोद रंजाखांनाय, गोजोननाय फैदों। आरो नंखायनो आङो देहा दुरबलबाबो दाबो एसे बुंथारनोसै होननानै बुंनाय जाबाय रायजोफोर। सेउलि महिलारी मेडामा सासे उपयुक्त, सासे फिटेस्ट सासे केन्डिडेट। बिथांनि एडुकेशन क्वालिफिकेशनाबो जोबोद मोजां, हाइलि क्वालिफाइड, आरो बिथांनि स्पिकिं पावार, राइटिं पावार, आरो बिथांनि जे दासान्दि फंनैसो ससियेल मिडियायाव जाफोर ओंखारदों, बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा गासिबो फ्राय जुक्ति गोनां जायो। आरो बे हिसाबै यां एन्ड एनार्जेटिक, बैसो थानाय सासे स्ट्रं मेन्टेलिटिनि मानसि, सासे टप इन्टेलेक्चुएल मानसि दिनै क'क्राझार समस्तियाव बिपिएफ हान्जानि केन्डिडेट जानायाव बयबो रायजो राजानो निस्सय रंजादों आरो गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे आंबो आंनि गोजोननायखौ फोरमायो। आरो आं मिजिंथियो बिथांनि जेनाखि पार्सनेलिटि, बिथांनि जेनाखि क्वालिफिकेशन, बिथांनि जे क्वालिटि, बिथांनि जे स्पिकिं पावार, बिथांनि जे एनालाइसिस, बेखौ नायोबा निस्सय बिथाङा रायजोनि गोसोखौ निस्सय बोनो हागोन आरो बिथाङा गोबां भटआव देरहासार जानो हागोन। आरो बे देरहासार जानाया बिपिएफनि थाखाय, बिटिसि बासि रायजोनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा होननानै आं सानो। जुदि बिथांखौ होआलासिनो गुबुनखौ होयोमोनब्ला बिपिएफआ सेउलि महिलारी मेडामा जेसेबां भट मोनगोन, हयथ' गुबुना मोननांगौआ थान जागौमोन। दा फारसेथिं हाग्रामा महिलारी सारनि फिल्ड आरो फारसेथिं गावनि जेनाखि दक्षता, क्वालिफिकेशन, क्वालिटि, इफिसियेन्सि, बे मोननैजों निस्सय बिथाङा गोबां भट मोननानै देरहासार निस्सय जानो हागोन। दा बे जोंनि गोजोनथाव बाथ्रा होननानै आं सानो। आरो नंखायनो आं दिनै बिथांखौ बरायबाय आरो बिथाङा जाहाथे देरहासार जायो बेनि थाखाय आङो आशीर्बाद होबाय। आथिखालनि राजखान्थिनि लिडार एबा कर्मिफ्रा, राजनितिकआव बाहागो लाग्रा वार्कारफ्रा मा स्टाइलनि जाजोबखो, बिराद मुगैथाव, लाजिथाव मोनो आरोखि आङो। जेरै जोंनि मानसिफ्रा
समाजनि खामानि मावनो होननानै राजनितिकआव ओंखारो, लिडार जायो, फिसा फिसौ नेता, ग्रासरुट लेभेलनि, आनसलिक लेभेलनि, ब्लक लेभेलनि लिडार जायो, बा सोरबा सोरबा डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेल लेभेलनि लिडार जायो, बबेबा मोनसे हान्जायाव हाबो। नाथाय गाव हाबनाय गावनि पार्टिया जुदि रुलिं पार्टियाव थायाबा, अर्थात सुजुग सुबिदा होनो हायाबा, थाखा फैसा सेंसन ग्रेन्ट होनो हायाबा, लोगो लोगो बिथांमोनहा आदर्श नीतिखौ, पार्टी प्रिन्सिपलखौ ज्राब गारनानै गुबुन हारियाव बारस्लायनाय, दा ज्राव ज्राव बारस्लायनायखौ जोङो नुगासिनो दङ। दा बेबादि गावनि दोलोखौ गारनानै थाखा फैसानि सार्थआव, माने सुजुग सुबिदानि सार्थआव, खामानि दामानि मोननायनि सार्थआव गावनि सार्थखौ माबाखौ पार्टिखौ गारनानै गुबुनाव बारस्लायनाय, बे आखल आखुखौ नायोबा जोबोद दुखु मोनथाव आरो लाजिनांथाव। थारमाने राजनितिखौ खुनु माने सार्थआवनो फोजोबबाय आरो। दा दिनै जों नुदों हाग्रामा महिलारी सारा जेब्ला 17 बोसोर सासन खालामदोंमोन, बिथांनाव पावार दंमोन, थाखा फैसा सेंसन ग्रेन्ट स्किम होनो हानायनि गोहो जोबोद दंमोन। बे समाव ग्रोम ग्रोम बिथांजों बयबो सिथाबदोंमोन। बेरे बिमानि सायाव जेरै बेरे फिसाफ्रा थुमब्राय थुमब्राय बेरेमाफ्रा जेरै थायो, थिग बेबादिनो हाग्रामा महिलारी बिथांजों दंमोन। नाथाय 2020नि 27 जानुवारियाव जे एग्रिमेन्ट जादोंमोन परिबर्तननि नामै, बे बिटिआर गोरोबथानि उनावहाय बिथांमोनहा इलेक्सनाव इउपिपिएलआ देरहानानै गभर्नमेन्ट दानाय लोगो लोगो हाग्रामा सारनि माने गिदिर गिदिर गोनां गोनां माने दैदेनगिरिफ्रा, हाग्रामा महिलारीनि लोगोफोरा हाग्रामा महिलारी सारनाव माइरं गैला होननानै, बेजों थानानै जेबो लाब गैला होननानै लोगो लोगो फिनज्राब फिनज्राब मोख्रा हनुमान बादि गुबुन पार्टियाव, अर्थात सोरबा बिजेपियाव थांदों, सोरबा इउपिपिएलआव थांनाय, बिदि थांनायखौ जों नुदों। बेबादि थांनायाव फिसा फिसौनिफ्राय आरम्भ खालामनानै टप लिडारसिमबो जोङो बारनायखौ नुदों। दा बे टप लिडारफ्राथ' थाखा फैसानि आंखाल नङामोन, अब्लाबो बिथांमोनहा बारदों। मानो? बिथांमोननो आरो नांबावगौ। दा दिनै जों नुबाय बेफोरबादि जायफोर माने टप रेंकिंनि, जायफ्रा थाखा फैसायै दंखाजोबोमोन, बिथांमोनहा हाग्रामा पावार जोबनाय लोगो लोगोनो इउपिपिएलआव बारलांदोंमोन। आरो दिनै इउपिपिएलआ थांनाय बिटिसि इलेक्सनाव जेननानै सरकारा बायबाय। हाग्रामा महिलारीया बिथांनि जेनुइन माखासे पार्टिनि कर्मिफोरनि, लिडारफोरनि खाथिनायाव, गोबां सेनियर रायजो राजाफोरनि खाथिनायाव, बाथ्रा बुंनायाव रायजो राजानि गोसोखौ जय खालामनो हानानै बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव 40 जननि जायगायाव 28 जन देरहानानै गभर्नमेन्ट दानो हाबाय। दिनै ग्रोम ग्रोम बिथाङा दिनै सरकार दाबाय। सरकार दानायजों लोगोसे बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ बिथाङा दिनै माने गोमानानै थांनाय पावार एन्ड फांसनफोरखौ, एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमखौ दिनै लाबोफिनबाय, सोलायफिनबाय। दिनै बेखौ नुनाय लोगो लोगो हाग्रामाजों थाङाबा माइरं गैला, मोनजाला, जानाय नंला होननानै गोबां टपनिफ्राय बटमसिम लिडारफ्रा बा राजनितिक कर्मिफ्रा दिनै हाग्रामा महिलारी सार दैदेननाय बिपिएफ हान्जायाव दिनै फालो फालो बारसोमगासिनो फैदों। जेन लेन्थन बाथियाव माने बेरे एम्फौफ्रा जेरै बारसोमो, थिग बेबादि बारसोमनाय बादिखौ जों दिनै नुनो। दा बे सिनारिखौ नायोब्ला जों नुदों बे माने डुप्लिकेट मेन्टेलिटिनि मानसिफ्रा दिनै बारसोमजोबनानै हाग्रामा महिलारीखौ बेंफबजोबनानै हाग्रामा महिलारीनि आदर्श नीतिखौ बिथांमोनहा आरोबाव फोजोबस्रांनो माने थांगासिनो दं। जों बेखौ नुदों। दिनै डुप्लिकेट मानसिफोरजों हाग्रामा महिलारी सारा जुदि
बेंखन जानानै बिथांमोननि खोथा बाथ्राजों बिथांमोननि साजेसनजों जुदि सोलिनानै खामानि मावोबा आरोबाव बैबाराव जानाय बादि हाग्रामा महिलारि सारनि जेनाखि इमप्रेसन बिथांनि प्रति जे रायजो राजाहा जे अननाय दंमोन बिश्वास दंमोन बे जिनिसखौ नैबे डुप्लिकेट टाइपनि 2 नम्बरनि टाइपनि बारस्लायग्रा मोख्रा हनुमानफोर बादिनि मानसिफोरनि दारै आरोबाव बिथांनि इमेजआ नस्थ' जाफिननो हागौ आरो फैगोन समफोराव हाग्रामा सारा जेनफिननायनिबो माबाखौ जों नुहुरो। दिनै सना रुपा हिरा मुक्ताखौ गाद्रा गुद्रा जाब्रा जुब्राफ्रा जोख्लोबजोबनानै दोनोब्ला बेखौ जों नुनो मोना, जाब्रा जुब्रासो होननानै जों बुंगोन। दिनै बे जाब्रा जुब्रा टाइपनि मानसिफ्रा हाग्रामा सारनि खाथियाव उफ्ले उफ्ले खालामनानै बिथांमोननि बे जोख्लोबनायाव मोजां मोजां फुराना कर्मि वारकार बिथांमोनहासो गोमानानै जानगारनो थांनायनि लामायाव फैनाय बादिखौ जोङो दा नुहुरदों आरो बे जिनिसा लक्षणा खिन्थु शुभ लक्षण नङा। हाग्रामा सारनि थाखाय बा बिपिएफनि थाखाय बे अशुभ लक्षण। बेनि थाखाय हाग्रामा सारा बा बिपिएफ लिडारफ्रा सांग्रां जानाया मोजां। दिनै मोनसे खोथा दङ, गलि लाखानाय मोसौनो संख्रि होआ, मोसौ गोदाननोसो संख्रि होयो। थिग बेबादिनो गोदान गोदान फैनायनो खाबु सुजुग सुबिदाया निश्चय बिथांमोनहा मोनगोन। फुराना कर्मि सापर्टारा मोनाबो जानो हागौ। दा बे बाथ्राखौबो जोङो रायजो राजाया नोजोर होगासिनो दङ। आङो मोनसे खोथा बुंनो सानबावदों। जोंहा मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेसेबा गोबाव सम आफादगिरि जाबोबाय। नै दाखालि बिथाङा बे आफादगिरिनिफ्राय एंग्लायनानै दा बिथाङा इउपिपिएल राजनिति हान्जायाव माने बाहागो लाबाय, जगदान लाबाय आरो अदालगुरि समस्तियाव बिथाङा दारायगोन। दा बिथांनि बेबादि पार्टियाव हाबनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया। बयहाबो मौलिक अधिकार दङ। सासे नागरिकआ जिखुनु राजनिति हान्जायाव बाहागो लानो हायो, लाथों। इलेक्सन गेलेनो हायो, गेलेथों। बेहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बिथाङा जेरै बा इउपिपिएल हान्जाया जेरै बिथांखौ गोदान हान्जायाव हाबदों होननानै बिराद रंजादों आरो देरहायाव जोबोद गोजाम। थांनाय 7-8 बोसोरनिफ्रायनो बिथाङा जदिअबा एबसुनि आफादगिरि जादोंमोनब्लाबो बिथाङा माने सिं आरो सा मोननैयावबो बिथाङा मालाबा इउपिपिएलनि मालाबा बिजेपिनि जानानै गोबां खामानि बिथाङा मावखादों। बिजेपि हान्जायावबो बिथाङा बहुद मोजां इमप्रेसन दं। बिजेपिनि कर्मि लिडार बिथांमोनहा दिपेन बर'खौ जोबोद मोजां मोनखायो। इउपिपिएलनाथ' बियो इउपिपिएलनि जानानैनो बहुद खामानि मावबोखानाय, इउपिपिएलनो भट बिनानै होग्रा बिथाङा। गतिके बेखौ दिनैसो इउपिपिएल जादों होननानै बुङोब्ला बेयो गोरोन्थि। बेयो फुराना 7-8 बोसोर आगोलनिफ्रायनो इउपिपिएलजों बिराद मोजां जड़ित। दा दिपेन बर'आ इउपिपिएलआव हाबनानै एमएलए इलेक्सन गेलेनो नागिरनाय बाहायबो आं सानदों हयতো जोंनि आसामनि गिबि मन्त्रि चाणक्य, आसामनि चाणक्य, दानि जुगनि चाणक्य होननानै जायखौ मिथियो, बिथांनि गोबां मोनसे बेवहाय षड़यन्त्र बा खैसार थानो हागौ। दिनै बे खैसारखौ आरो जों नुबावो। दिनै इउपिपिएल पार्टिया हां जोबखाबायमोन, जोबस्रांखानाय लामायाव फैबायमोन। दा जोबस्रांखानायखौ हां जोबहां अबस्थायाव जोंनि मानाव गेदेर गिबि मन्त्रि बिथाङा दिनै रायजो सभायाव प्रमद बर' बिथांखौ एमपि दैथायहरनाया बे इउपिपिएलनो अक्सिजेन होनाय जादों। बे अक्सिजेनखौ मानो बियो होदों? बेहायबो निस्सय बिथाङा गोथौ राजनिति खैसार निस्सय खालामदों। मानो होननानै बुङोब्ला थांनाय बिटिसि इलेक्सनाव हाग्रामा महिलारिया गासिबो हान्जाखौ फेजेनजोबनानै 28 जन एमसिएलए देरहाहोनानै दिनै ग्रोम ग्रोम गभर्नमेन्ट दानो हादों। बिपिएफआ 28 जन केन्डिडेट देरहानायाव जोंनि गिबि मन्त्रि डक्टर शर्माया मालाबाबो निस्सय गोजोननो हायाखै।
बेनि सिङाव सिं बिराद खुद्रिदों खामग्लिदों गोसोआ आरो बिथाङा सिं समाय लादों जानो हागौ जे हाग्रामा महिलारिखौ आं आरोबाव खेबसे बाग्राय होनानै नायगोन आरो नंखायनो दानिफ्रायनो बिथाङा प्रस्तुति लानानै प्रमद बर'खौ UPPL निब्लाबो बिथाङा रायजो सभायाव MP दैथायहरनानै दिपेन बर'खौ UPPL आव सोनानै UPPL निफ्राय देरहाहोनानै नेक्स्टआव बेनोबो माबा मोनसे मोजां बिबान होनानै UPPL खौ फोजाखांफिननानै UPPL नि दारै हाग्रामा महिलारि BPF खौ फोजोबस्रांनायनि बेहा मोनसे मोजां माने खैसार बिथाङा दानिफ्रायनो जुरिजेनबाय आं बेखौ सानो। दा बेनिखायनो आं बुंनो सानो हाग्रामा महिलारि बिथाङा गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि सायाव टटेलि फोथायजोबनो मालाबाबो नाङा। साबधान जानांगोन, बिराद साबधान। बिनि राजनितिक खैसारखौ माने बिथाङा बिराद मोजाङै नोजोर होनो हानांगोन। नङाब्ला माने माबे समाव माला बियो माने बाग्राय होगोन बेखौ बुंस'नो हाया। मानोना बिथाङा थांनाय बाराव 28 जन देरहानायनि सायाव बिराद खुद्रिनानै निस्सय दङ। बिथाङा बे खुद्रिनायनि दारै हाग्रामाखौ सायाव मोजांबाबो सिङाव मालाबा खेबसेबाव आरो गोग्गोमै बाग्राय होनायनि बे निस्सय फाव फान्दायगोन। बेखौ जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङा मोजाङै एसे हुसियार सांग्रां आरो BPF नि जेसेबां PMB नि दैदेनगिरि दं बिथांमोनहा नोजोर होनाया मोजां। दिनै आङो माखासे केन्डिडेटफोरनि सायाव आंनि एसे मतामतखौ होनो सानदों। दिनै दतमा समस्ति, दा दतमा समस्तियाव BPF निफ्राय रबिराम नार्जारि बिथाङा टिकेट मोनबाय, UPPL निफ्राय राजु नार्जारिया टिकेट मोनबाय। दा दतमा समस्तियावथ' दतमायाव दाखालिबो MCLA आव जोंहा प्रकाश बसुमतारी बिथाङा देरहाखादों आरो गोबां समस्तियाव दतमा समस्तिनि माबायाव BPF आनो देरहादों। दा रबिराम नार्जारिनि फिल्डआ ओरैबायदि बर्थमानाव मोजां, बेखौ फेजेननांगौआ राजु नार्जारि बिथांनि थाखाय माने गोरलै जाया, माने जोबोद गोरा दावहा जागोन। अब्लाबो रबिराम नार्जारिनि खुन्थियाया ओरैबायदि मजबुत, बेखौ लोरेदबो सोमावनो हयथ' हानाय नङाखौ आं सानदों। थिग बेबादिनो गसाइगाव समस्ति, गसाइगाव समस्तियाव गसाइगाव समस्तियावबो सभाराम बसुमतारी एक्स EM बिथाङा जोबोद माने जाफुंसार सासे लिडार। दा बिथाङानि फिल्डआ बिराद मोजां आरो सभाराम बसुमतारी बिथांखौ देरहागोन बे बिराद सियर। दा सभारामनि एगेन्स्टै जोंनि मानव गेदेर थांनाय रुंसारि अमृतलाल बसुमतारीनि फिसाला सोरबा एथम होननाया गसंदों, बिथाङा इसेबां इमेज गैया। दा बे हिसाबै सभाराम बसुमतारीया जे देरहागोन बे बिराद सियर जादों। दा आं बारा गोलावखौ बुंनो थांला। उदालगुरि समस्तियाव दिपेन बर' बिथांजों मानगोनां रिहन दैमारि बिथांजों जुद्धआ गोरा जागोन। नाथाय फिल्ड स्टाडि मथे रिहन दैमारियानो देरहासारनायनि मालाखौ गाननो हागोन, आं बेखौ नुहुरदों। दा बारा गोलावखौ आं बुंनो लुबैला। गुबुन गुबुन समस्तियावबो बिदिनो गोबां माने केन्डिडेटफोर दा नमिनेसन होगोन बा होगासिनो दङ। दा जोंनि खाथि खालानि माखासे MLA समस्तिनि बाथ्राखौल' आं बुंबाय। क'क्राझाराव सेउलि महिलारि बायद'आ गोबां भटआव देरहागोन। लरेन्स इस्लारि बिथाङा एबार हयथ' जेननायनि फारियावनो फैगोन, आं बेखौ नुहुरदों। खारन थांनाय बाराव जुदि केन्डिडेटखौ जों BPF ना जुदि गोदान होयोमोनब्ला लरेन्सआ थांनाय बारावनो जेनखायोमोन। दा आंनि सुंद' थौले मेलेमजों आङो साननानै बिजिरनानै बेखिनि बाथ्राखौनो रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।